नोंथाङा बिरादनो मबाइलाव स्क्रिन रेकर्डार खालामनो गोसो जायो ओमफ्राय आं खालामनो हाया बोरै खालामनो बिनि सोमोन्दै सानफ्लांबाय थायो ओमफ्राय नोङो गावनो नांगौ बेसादफोरखौ नोङो स्क्रिन रेकर्डार खालामनानै नोङो सोरनोबा हरनो हाया आरो बायदिसिना नोंनि भिडिअफोरखौ नोङो खालामनो हाया बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो भिडिअखौ लाना फैदों खुलुमबाय आंनि मुङा बुहुम राभा नोंथांमोना नायगासिनो आंनि गामियारि सोलोंसालि इउटुब चेनेल नोंथांमोना आंखौ भिडिअनि गेजेरजों आंखौ सापर्ट खालामबाय था बेफोरबायदिनो माखासे मबाइलनि टिप्सफोरखौ मोनबाय थानो थाखाय आरो बिदिनो माखासे टेकनिकेलफोरखौ मोनबाय थानो थाखाय जोङो गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोननो होबाय थानो नाजागोन बेबायदिनो नोंथांमोना गामियारि सोलोंसालि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे साखाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आंनि मोजां भिडिअफोरा नोंथांमोननियाव मोनहैयो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम लोगोफोरनो बेसेबां हायो शेयार खालाम नोंथांमोना आंजों सापर्टआव थाबाय था आंबो नोंथांमोननो भिडिअखौ होबाय थानो हायो थ' अब्ला जोङो भिडिअखौ बारा गोबाव खालामला फार्स्टआव नोङो प्ले स्ट'राव थांग्रोनांगोन प्ले स्ट'राव थांनानै बेखौ डाउनलड खालामना लानांगोन बेखौ डाउनलड खालामनायनि उनाव बिनि सेटिंआव माखासे मोजां अपसनफोर दङ आं बेखौ खोन्थाना होगोन थ' अब्ला जोङो डाउनलड खालामनानै लादिनि जेब्ला नोङो स्क्रिन रेकर्डारखौ बोनो नाजागोन अब्ला नोङो प्ले स्ट'राव थांदो प्ले स्ट'राव थांनानै नोङो स्क्रिन रेकर्डार नै स्क्रिन रेकर्डार फैखाबाय बेयाव नों क्लिक खालामदो इनस्टल खालामना लानो हागोन बेखौ इनस्टल खालामबाय अपेन खालामबाय आङो दायो जों बिनि सेटिंखौ नायनि इनस्टल जाखांबाय दायो जों बिनि सेटिंखौ नायनि मा अपसन दं बेयाव सेटिंआव हाबबाय सेटिंआव हाबनाय लोगो लोगो नोङो भिडिअनि रिजल्युसनखौ नोङो क्वालिटि अडिअखौ नोङो हाइ मिडियाम ल' खालामनो हानाय केपासिटि दङ ओमफ्राय FPS आबो नोंहा मिडियाम हाइ ल' खालामनो हानाय क्वालिटि दङ आरो रेकर्डार अडिअ दङ सेभ लकेसन नोङो मायाव दोननो हायो बिनि सोमोन्दै दङ बिनि उनाव दङ नोङो शट खालामनो हायो स्क्रिनशट बिनि उनाव ब्रास मारिनो हायो नोङो ब्रास जेनेबा नोङो माबा मोनसे दिन्थिनो नागिरदों हमना ला नैदि बिदि खालामनो हायो गोबां फेसिलिटि दं आरो बेखौ होगारनोबो हायो बिदि हुगारनो हायो गावनो आरो बेखौ क्लिनबो खालामनो हायो अब्ला नोङो गोबांखिनि खामानिफोरखौ मावनो हायो बेयाव आरो बे स्क्रिन रेकर्डारा ओरैबायदि बेस्ट भइसनि थाखाय जे नोङो खनसे स्क्रिन रेकर्डार खालामनाय लोगो लोगो नोंनि भइसआ ओरैबायदि क्लियार हाबो नों बुंनो नाङा आरो नोङो बेखौ डाउनलड खालामखांनायनि उनाव जे बुंनो नाङा नोङो जे आंनि स्क्रिन रेकर्डाराव बेबायदि भइस हाबाखै होननानै ओरैबायदि बेस्ट भइस हाबो नों बुंनो नाङा आंनो इउज खालामनानै मोनबाय थानाय बेनिखायनो नोंथांमोननो फोरमायबाय स्क्रिन रेकर्डार बा मबाइलाव बोरै रेकर्डार खालामो बिनि सोमोन्दै आं फोरमायबाय मोनसे एप्सनि गेजेरजों नोंथाङा बोरै मबाइलाव स्क्रिन रेकर्डार खालामनो हायो बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो कमेन्ट खालाम लोगोफोरनो हानायमानि बेफोरबायदिनो भिडिअफोरखौ मोनबाय थागोन आसा खालामदो दिनैनि थाखाय भिडिअ बेखिनियानोमोन जै बर' हारि